नोङो मोनसेल' फुगोदो बेयो नोंनि हौवा नंमारा बेखौल' बुंग्रे आरो हौवा नङाबा नों मानो बिदि खारख'लांनो बे नुनाय सासे हिन्जावा क'क्राझार टिकाबारिनि हाबा जाखानाय गथ' गोनांखा बै सासे सेंग्राजों अनलाइनाव गोसो थोलायनानै दा हाबा जानो फैदोंमोन। दा बेनि हौवाया गावसोरनि फिसालाखौ लानानै बे हिन्जावखौ लांनो फैफिनदों आरोना। ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय थादो होमबानो बुजिनो मोनसिगोन आरोना। बे भिडिअखौ आं फेसबुकनिफ्राय लादों आरोना। ओमफ्राय बे फेसबुकाव बेफोरबायदि माने लिरनानै होदों आरोना। दा बेखौसो आं बुंनो हादों। दा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। नोङो मोनसेल' फुगोदो बेयो नोंनि हौवा नंमारा बेखौल' बुंग्रे आरो हौवा नङाबा नों मानो बिदि खारख'लांनो खारगो स्टेसनाव नंगौना नङा दे नों मानिगोन ना मानियाखै नोंनि हौवा नङा हा जों नोंबो मोजाङै दोनगोन सिदा खालामनाङा नोंसोरलाय नंगौना नङा केन्सल लानाङा नङा खिन्थु खोथाखौ मोजाङै फोरमायना ला नंमारगौ नङाबा गैया दानि सोंबाय आङो नङा होनबाय आंनि मा जायो फिस खिथाना फिसा समायनो खिन्थायाना ना बाबुखौ समायला बुथुम समायदां दे दाना समायला बेखौ समायला फिसा नङा अननाय गैयाबा नोङो नंखाय बाथ्रा बुंगोन अननाय दंबा नोङो नंगौखौ नंगौ फोरमायना लागोन नाङा बेनाव अननाय गैया हाजार मानसिखौलाय बोरै थगायनो हागोन नों आंखौ सोलिथे मोजां मोनमाराखैना होमबाथ' ओरैनो नोंसोर खै बोसोर जागोन 5 हाजार आङो नै 5 बोसोर बाबा 4 बोसोर आंखौ उमार राजा गामिया गामिया बिसिना जायगाया उमार राजा बिनिया थिबखाय सिमंखा राङामाथि पाटलांना पानबारि माने खाथि आरो माने थांनो थाङो नङासो होनदों हौवा नङानो हौवाया सोंबाय नों थांनो गावनि हौवाया सोंबाय सिरि थादों थाङाबा नों बेखौ बियो नोंखौ गालांसिगोन ओमफ्राय जोंबोथ' नोंखौ दोनखाया मावसे उनोबा नोङो थौदो सना मोनथिबाय आं जेबो खालामा जेबो खालामा होननानै नोंखौ